हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोननि गासैखौबो चेनेलाव फिन खेबसेबाव बरायना लाग्रोनाय जाबावबाय। दिनै बे समाव नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। दा बिग ब्रेकिं निउस आरोखि गुड निउस मोजां खौरां आबादारिफोरनि थाखाय मोजां खौरां। दा आबादारिनि नामाव जायफोरा पीएम किसाननि मुङै राङारि अनसुंथाइ मोनो दा 19थि किस्तिखौ नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ 24 फेब्रुआरियाव। दा बिनिनो आं माखासे इम्पर्टेन्ट आपडेट्स लानानै फैदों पीएम किसाननिफ्राय। दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांबाय थाबानो जाबाय। नैबे स्क्रिनाव खारबाय थानाय नुदों जानांगौ नोंथांमोना नैबे स्क्रिनावहाय 9.7 crore पीएम किसान बेनिफिसियारिसफोरनो 24 फेब्रुआरियावहाय 19थि किस्तिनि रांखौहाय सोनानै होसिगोन। दा बेवहाय होखाबाय नै स्क्रिनावहाय नोंथांमोना नुदों जानांगौ। नैबेयाव नायबोन स्क्रिनावहाय 24 फेब्रुआरि 2025आव सोसिगोन आरोखि। दा फाइनालि नोंथांमोन दा जोंना पीएम किसाननि 19थि किस्तिनि राङाहाय बेंक एकाउन्टआव हाबफैबाय। दा नोंथांमोना बिसास खालामनाय नङा, बेनिखायनो आं लाइभ लानानै फैदों नोंथांमोननो खिन्थानो। दा जोंहा फाइनालि गासिबो स्टेट लेभेलफोरावहाय एप्रुभ जाजोबखाबाय। दा जोंना फैसायाबो हाबफैखाबाय बेंकआवहाय। दा माथ्र फैसाया बेंकआवल' थाबथानानै दङ। दा 24 फेब्रुआरि जानाय लोगो लोगो नोंनि फैसाया डाइरेक्ट नोंनि बेंक एकाउन्टआवहाय क्रेडिट जाफैसिगोन। दा फैसाया अलरेडि हाबफैखाबाय। दा आङो गोबां चेक खालामनानै नायदों, माखासे पेन्डिं जानानै थाबथानाय सिगांनि जायफोरा मोनाखै बिथांमोननि बिथांमोनाबो गासै किस्तिफोरखौ खेबसेनो ज' मोननो थांगासिनो दङ। बिथांमोनाबो खेबसेनो मोनगोन। माखासे थाबथाना थानाय पेन्डिं जाना थानाय पीएम किसाननि रांखौ नोंथांमोना गासैबो बे बारावहाय 19 किस्तिजों ज' मोनजोबसिगोन। दा नोंथांमोना चेक खालामनानै नायबानो जाबाय। आं नोंथांमोननो खिन्थाहरबाय दं माबोरैहाय चेक खालामनानै नायो। जोङो फैसायाहाय बेंकआव हाबफैखाबाय अलरेडि जोंनावहाय। दा क्रेडिट जानोल' जोंना बेंकआवहाय थाबथानानै दंसै। दा बेखौहाय जोङो माबोरै चेक खालामनानै नायो नोंथांमोना बे भिडिअआव नायबानो जाबाय। आं नोंथांमोननो खिन्थाहरबाय दं। दा नोंथांमोना पीएम किसाननि फैसा थाबथानायखौ बोरै नायनो, बोरै चेक खालामनो, दा नोंथांमोना नैबे PFMSनि अफिसियेल साइटआव फैबानो जाबाय। आं बिनि लिंकखौहाय भिडिअनि डिसक्रिपसन लिंक बक्सआवहाय दोनगोन। नोंथांमोना जेबो टेनसन खालामनाङा, डाइरेक्ट बेयाव क्लिक खालामबानो नोंथांमोना नैबे पेजआवहाय फैनो हागोन। दा नोंथांमोना बेयावहाय नैबे केटेगरिखौ सेलेक्ट खालामनांगोन। बेवहाय नोंथांमोना मानि नायनो, पीएम किसाननिखौ नायनो नालाय नोंथाङा पीएम किसानखौ चइस खालामदो आरोखि, सेलेक्ट खालामदो। दानिया नोंथाङा नैबे पेमेन्ट मुडखौहाय बे पेमेन्ट मुडआवनो दोनदो। नोंथांमोना बेखौ जेबो चेन्ज खालामनाङा। बेनिफ्राय नोंथाङा ओरै बोख्लायनानै नैबेहाय नुदों एन्टार एप्लिकेसन आइडि। बे एन्टार एप्लिकेसन आइडियावहाय नोंनि पीएम किसानाव नोंनि मोनसे एप्लिकेसन आइडि थायोना, बेखौहाय पीएम किसाननि एप्लिकेसन आइडिखौ बेयाव होदो। बेनिफ्राय नैबे केपचा क'डखौहाय नैबे इन्टार वार भेरिफिकेसनावहाय इनबक्सआवहाय बेवहाय बसायना होदो। बिनि उनाव नोंथाङा नैबे सार्च अपसनावहाय क्लिक खालामना होबानो नोंनि डाटायाहाय श' जागोन आरोखि। दा आङो बेवहाय गासैखौबो फिलआप खालामना होनि। दा नोंथांमोन आं बेवहाय गासैखौबो फिलआप खालामजोब्बाय। बिनि उनाव आङो सार्च अपसनावहाय खेबसे क्लिक खालामना होबाय। दानिया नैबेबायदि डाटा श' जाबाय। दा नैबे डाटाया नैबे 18 इनस्टलमेन्टनि आरोखि, बिथांनियाहाय 19 किस्तिनि। दा आङो 19 किस्तिनिखौबो नायदों, बेबो एखे सेमानो। दा नोंथांमोना नैबे मोनसेखौ नायबानो गासैखौबो क्लियार बुजिगोन। दा बेवहाय बेंक एकाउन्ट नाम्बार दंजोबखायो, बिनिफ्राय आधार नाम्बार थाबाय बेवहाय। ओमफ्राय 2000 रां बे क्रेडिट जाबाय आरोखि। ओमफ्राय नैबेहाय फान्ड स्टेटास एप्रुभ बाय एजेन्सि स्टेटआवहाय जोंहा एप्रुभ जाजोबखाबाय दै लोगोफोर। ओमफ्राय जोंहा नैबे बाखिखिनि मा होनदों, नैबेयावहाय क्रेडिट स्टेटास, नैबेयावहाय नुदों नै लोगोफोर क्रेडिट स्टेटास। बेयावल'सो नोंनि पेमेन्टआहाय पेन्डिं जाना दं आरोखि, नांथाना दं, थाबथाना दं। मानि बेंकआवहाय बेंक एकाउन्टआव नोंनि बेंकआवहाय ब्रान्सआव फैसायाहाय पीएम किसाननि राङाहाय थाबथानानै दंथ'यो, नांथानानै दंथ'यो। जोंहा स्टेटनिफ्राय बे एप्रुभ खालामखाबाय, जोंहा रिलिज खालामखाबाय आरोखि फैसाखौ। 24 फेब्रुआरि जानाय लोगो लोगो नोंनि बेंक एकाउन्टआव बे फैसायाहाय क्रेडिट जाफैसिगोन। दानिया नोंथांमोना मिन्थिबाय बे माबाखौहाय, जोंहा पीएम किसाननि फैसा हाबनायखौहाय माबोरैहाय जोङो चेक खालामना नायनो हायो। नोंथांमोना जेबो टेनसन खालामनांगौ।
टेनसन खालामनांगौ गोनांथि गैया नोंथांमोना बे PFMS नि अफिसियेल साइटआव फैनानै नोंथांमोना बेबायदिनो चेक खालामबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना माखासे FTO प्रसेसआहाय गासैबो येस जाजोब्बाय दै नोंथांमोन दा जोंहा FTO प्रसेसआ येस जाबाय होनबाथाय बुजिखादो नोंथांमोना फैसाखौ मोनखाबाय आरोखि दा फैसायाहाय जोंना अलरेडि हाबफैखाबाय जोंना FTO प्रसेसआबो येस जाबाय दा बेखौबो नोंथांमोना चेक खालामना नायनो हागोन दा नोंथांमोना FTO प्रसेसआ येस जाबाय होननानै बोरै मिन्थिलायखो दा बेनिखायनो नोंथांमोना मोनसे खामानि मावनो हायो नोंथांमोना PM किसाननि अफिसियेल पर्टेलाव फैदो बेयावहाय फैनानै आं बेयाव दा फैनानै दं आं दा बेयाव फैनानै नोंथांमोना मा खालाम नैबे न' इउर स्टेटास नुदोंना बे न' इउर स्टेटासआव नोंथांमोना खेबसे क्लिक खालामना होलायदो आरोखि बे न' इउर स्टेटासआव खेबसे क्लिक खालामना होनाय लोगो लोगो बिनि इन्टारफेसआ बेबायदि फैगोन नोंथांमोननि गुगोल नङाब्ला क्रोम ब्राउजारावहाय गावबा गावनि मबाइल फननि गेजेरजोंनो चेक खालामना नायनो हायो दा नोंथाङा बे एग्रिकालचाराव होनाय एप्लिकेसन ID नाम्बार बेथ' थाखायो नोंथांमोनाव गासैनावबो बेखौ होलायदो बेनिफ्राय नैबे केपचा क'डखौहाय नैबे इन्टार बक्सआव होदो बेनिफ्राय नोंथाङा नैबेहाय गेट OTP माने नोंनाव वान टाइम पासवार्ड रेजिस्टार मबाइल नाम्बाराव फैगोन दा बेखौहाय नोङो होबानो जाबाय दा आङो बेवहाय गासैखौबो फिलआप खालामना होनि नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामजासे नायलांबाय थाबानो जाबाय दा आं बेवहाय गासैखौबो फिलआप खालामबाय ओमफ्राय आंनि मबाइल नाम्बारावहाय OTP फैबाय आं OTP खौबो बेवहाय इन्टार बक्सआवहाय बेवहाय फिलआप खालामना होबाय बेनिफ्राय आङो नैबे माबायावहाय सार्च अपसनावहाय आं खेबसे क्लिक खालामना होनोसै दा नैबे नोंथांमोना इलिजिबल स्टेटासखौ नायग्रोदो इलिजिबल स्टेटासआवहाय मा लिरना होदों बे फार्स्टनि अपसनावहाय बेयाव खेबसे क्लिक खालामबाय आङो दा बेवहाय नोंथांमोना नुबाय दानियाहाय लेन्ड हल्डिं जायनाखि हानि लेखा बेबो गासैबो अलरेडि येस माने थिगैनो दं EQC जायनाखि नों फिंगारप्रिन्ट नङाब्ला मा मोनसे नोङो EQC होआ होमब्ला आधार नाम्बार होनानै मबाइलनि गेजेरजोंबो खालामनो हायो EQC खौ बेबो येस जानानै दं बेबो थिगैनो दं ओमफ्राय आधार बेंक एकाउन्ट सिडिं स्टेटास माने नैबेयो मोनसेया गोनांथार दै लोगोफोर दा नैबे आधारजों बेंकजों बेबो लिंक जानानै दं बेयो येस अलरेडि थिगैनो दं बेबो आधारजों बेंकजों लिंक दा आधारजों बेंकजों लिंक गोनां एकाउन्टआवसो फैसाया हाबगोन नोंथांमोना बेखौथ' बयबो गासैबो मिन्थिखायो दा आधारजों बेंकजों लिंक गैयाबा बोरै हाबलायखो दा बेनिखायनो आधारजों बेंकजों लिंक जानाया गोनांथार बेनिफ्राय नोंथांमोननि लेन्ड हल्डिं स्टेटास बेबो येस जानांगोन ओमफ्राय EQC स्टेटास बेबो गासैबो येस जानांगोन दा बे मोनथाम स्टेपआहाय येस जाजोबनांगोन आरोखि अब्लासो नोंथांमोना फैसाखौ जेब्ला गभर्नमेन्टआ रिलिज खालामो अब्लानो मोननो हागोन दा जोंना फैसाया हाबखाबाय नालाय अलरेडि जोंना बेंकआवल'सो बाखि थाबथानानै दं नांथानानै दं दा जोंहा स्टेटआहाय आसाम स्टेटआ जोंना रिलिज खालामखाबाय जोंहा फैसाखौ बयनिबो फैसाखौ एकाउन्टआव रिलिज खालामखाबाय दा जोंना बेंकआवल'सो थाबथानानै दं दानिया नोंथांमोना ओरै नायबानो जाबाय FTO प्रसिड नैबेहाय नुदों FTO प्रसिड येस दा बेवहाय FTO प्रसेसआबो येस जाबाय दा नोंथांमोना बेखौ चेक खालामना नायबानो जाबाय जायफोरना FTO प्रसिडआहाय येस दं नोंथांमोना येस जाबाय जायफोरना नोंथांमोना जेबो टेनसन खालामनांगौनि गोनांथि गैला जेबो खालामनांगौ मावनांगौ जेबो खामानि गैला नोंथांमोना अलरेडि फैसाखौ मोनखासिगोन दा नोंथांमोननि स्टेटआबो नैबेहाय वेटिं फर एप्रुभेल बाय स्टेट होदों बेवहाय दा जोंहा स्टेटआव एप्रुभ खालामखाबाय अलरेडि जोंहा बेंकआवल'सो फैसाया थाबथानानै दंसै नालाय दा फैसाखौ सोखाबाय आरोखि दा नोंथांमोना जायफोरना FTO प्रसिड येस दं नोंथांमोना मोनखासिगोन ओमफ्राय FTO प्रसिड येस बेवहाय नो दङब्ला नोंथांमोना मोननाय नंला आरोखि दा नोंथांमोना FTO प्रसिड येस गोनांफ्रा मोनखासिगोन गासैबो दा नोंथांमोना मोननै स्टेप मिन्थिबाय जोङो PM किसाननि फैसा हाबनायखौ माबोरैहाय चेक खालामना नायनो हायो ओमफ्राय जोंना माखासे FTO प्रसिडफोरा येस ना नो जानानै दं बेखौ बोरै नायनो हायो दा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों सोलोंनानै नोंथांमोना गावबा गावनि स्टेटासखौहाय नायनानै लानो हासिगोन आरो अलरेडि जोंना फैसायाहाय PM किसाननि 19थि किस्तिनि फैसायाहाय हाबफैखाबाय आसाम स्टेट गभर्नमेन्टआहाय जोंहा रिलिज खालामखाबाय फैसाखौ सम फैनायनि सिगांनो मात्र नोंथांनि फैसाया नोंथांनि बेंकआवहाय क्रेडिट जानोल'सो नोंथांनि बेंकआव नांथानानै दङ दा नोंथांमोना जेबो टेनसन खालामनांगौ गैया नोंथांमोननिखौ सिगां PM किसाननि फैसाखौ सोहरबाय बे 19थि किस्तिनि फैसाखौ दा बेवहाय 18 किस्ति देखायदों नै लोगोफोर दा बे बिथांना 18 किस्तिखौ मोनाखैमोन दा बेवहाय आङो 18 किस्तिनिखौ नोंथांमोननो देखायना होनाय जाबाय 19 किस्तिनियाबो बेबायदिनो एखे जोबखा आं नायजोबखाबाय गासिबो चेक खालामखाबाय नोंथांमोना लाइभ बे भिडिअनि गेजेरजों नुखाबाय दा नोंथांमोना जेबो टेनसन खालामनांगौ गोनांथि गैला बारा गोबाव सम गैला जोंहा फैथारसिगौ
4 जोंहा फेब्रुवारि जानाय लोगो लोगो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव फैसायाहाय नोंथांनि फैसाया राङारि अनसुंथाइ पि एम किसाननि राङा नोंथांमोनना क्रेडिट जाफैसिगोन गासैनाबो। दानिया नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ लाइक खालामना होलायदो आरो गासैनोबो लोगोफोरनो शेयार खालामनानै होलायबानो जाबाय जाहाथे बयबो मिथियो आरो माखासे खामानिफोरखौहाय बेबायदिनो नायनानै मावलायनानै लानो हायो चेक खालामनानै। आरो बेजों लोगोसे जोबथारनायाव आंनि मोनसे रिक्वेस्ट नोंथांमोननिसिम सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला नोंथांमोना गासैबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय जाहाथे आंनि बे डिजिटेल आपडेट इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय नोंथांमोना बेबायदिनो जब्स राङारि अनसुंथाइ स्किम लन्स आरो गुबुन गुबुन इम्परटेन्ट गोदान आपडेट्सफोर मोनलांबाय थानो हायो। स' लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन। थेंक इउ फर वाचिं, नाइस टु मिट इउ, बाय बाय एन्ड टेक केयार।